बे समाव बिजनी बर' बाजारनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौराङा बेनो जि बे समाव बर' बाजारनिफ्राय भवानीपुर थांनाय लामा बे लामानि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होबाय बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा हाग्रामा महिलारीनि नुजाथिनायाव दिनै बर' बाजारनिफ्राय भवानीपुर दे थांलाय फैलाय लामा बे लामाखौ बे समाव बेखेवनानै होबाय बिथां बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथाङा बे हाबाफारियावनो बाहागो लादों बिटिसिनि मावफुं सोद्रोमा धीराज बरगयारी बिथाङा गोबां दैदेनगिरि बे दैदेनगिरिफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोनदों बिथां बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा फोरमायथिदों जे बे खामानिया एबा बे आसाम मालानि खामानि आरो बे खामानिया थांनाय 2025 आरो 26नि रांखान्थि बोसोरावनो एबा प्रमोद बर'नि दैदेननाय सोरखारनि समावनो बेखौ सेंसन खालामनानै दोनदोंमोन होननानै बाथ्रा मख'दों बिथां बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा अजद खालामदों जे बे समाव प्रमोद बर'आ बे खामानिखौ मानि थाखाय मावनानै होआखैमोन बेखौ जों मोनथिया नाथाय मावनानै जुदि होनायमोनब्ला बे समाव रायजो राजाफ्रा बे सुबिदाखौ थाबैनो मोनगौमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा हाग्रामा महिलारीनि दैदेननायाव बे समाव गुबुन जायगाफोराव एबा बिटिसि हालामाव आसाम मालानि गेजेरजों मोन 8तानिबो गोजौआव एबा गोबां बे समाव लामाफोरा सिगांनि समावनो सेंसन जानानै दङमोन आरो जायखौ जों बेखेवबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा आरो बेनि अनगायैबो गुबुन जायगायाव लामा दालां बेखेवनाय हाबाफारियावबो जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा बे समाव गुबुन जायगायाव जे 2025 आरो 26 रांखान्थि बोसोरनि जे लामा बेखेवनाय बा आसाम मालानि गेजेरजों गोबां लामाफोरखौ बेखेवनाय जाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा आन्दाराव 25-26 जितु स्किम আমাৰ বিটিসি অঞ্চলত 8টামান আছে এইটো আমি যোৱাকালিও মই উদ্বোধন কৰিছোঁ সেইফালে পৰ্বতজৰা আৰু গোসাইগাঁৱত 2টা ৰাস্তা আৰু আজি আমাৰ ইয়াত বিজনীত বড় বাজাৰ পৰা ভৱানীপুৰ যোৱা ৰাস্তা এইটো এটা আৰু ইয়াৰ পিছত আৰু দলং এখন আছে এইটো আমি উদ্বোধন কৰিম তো আৰু ৰাস্তা আছে বিজনীত কৰিব লগা অহা 26-27 যিটো আসাম মালা যিটো প্ৰগ্ৰাম হ'ব সেইটো ৰাস্তাতে সেইটো প্ৰগ্ৰামত আমি ধৰিম কথাটো হ'ল সেই ৰাস্তাটো আচলতে প্ৰমোদ বড় দিনতে উদ্বোধন কৰিব লাগিছিল কিন্তু সি কৰা নাই বুজি নাপায় মুঠতে সেইটো প্ৰমোদ বড়ৰ দিনতে সেংচন হোৱা ৰাস্তা আছে যদি প্ৰমোদ বড়ে সময়মতে যদি উদ্বোধন কৰিলে হয় এই ৰাস্তাটো বহুত আগবাঢ়িলে হয় যেনক বহুত লেট 6-7 মাহ লেট হৈছে তো সেইখিনি কথা আৰু আমাৰ আজি আৰু জয়ন্তমল্ল বৰুৱা ডাঙৰীয়া আহি আছে ইয়াত থকাৰ কথা আছিল ৰাস্তা উদ্বোধনত কিন্তু বিশেষ বেলেগ মিটিঙৰ কাৰণে সি আহিব পৰা নাই আমাৰ দতমা যিটো অৰুণোদয় প্ৰগ্ৰাম দতমা LSC হিচাপে ইয়াত জয়ন্তমল্ল বৰুৱা ডাঙৰীয়াও আহি আছে